दुगैखांबाय एबारबा आरो मैगं खानो फैलायबाय गाइस। नै बे लाफा एसेखौ खानोसै। गयबारियाव लाफा फोदोंमोन नै। गयबारियाव माने एसे लाफा फोदोंमोन आरोना, ओमफ्राय नै दाउआ एरलाजोब्बाय। लाइ फोनायखौ सेस दाउआ एरलाजोब्बाय। ओमफ्राय नै आं दा बे लाफाखौनो खानोसै एसे। एसेयानो जायो जानो, मानसियानो साथाम साब्रैल'सो नालाय एसेबाबो थोगोन आरोना, एसेखौनो खानोसै आङो दा गाइस। ओमफ्राय नै नायलांबाय थादो लोगोफोर, आं लाफा खानायखौ माने दुगैखांनानै आरो दा हरनि ओंख्रि जानो लाफा खानाय जादों आरोना आं, बेखौनो देखायलायनोसै नोंसोरनो एसे गाइस। लाफायानो बारा गैया, दैखौनो होआ नालाय, होमबाबो एसे खानोसै। नायबाय थादो गाइस, खानोसै लाफा। खाखांबाय मैगंखौ, एसेयानो जायो जोंहाना। खाखांबाय जाबाय होनबा बिथिंजाय बारलांसै। होनबा लाफाखौथ' खाखांबाय, ओमफ्राय थांसै आरोना ओंखाम ओंख्रि संलायनोसै। ओमफ्राय आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। सोरबाफोर गोदान नायसनबायदोंबा आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। ओमफ्राय सोरबा गोदानफोर माबायोबा साबसक्राइब खालामनानै होदो लोगोफोर अननानै। सोरबा नायसनदोंबा टाटा बाय बाय।